हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर। आंहा दिनैनि दखाननिफ्राय बरायहरबाय नोंथांमोनखौ। माखासे आगैमोना बुंहरबाय थादोंमोन जे दख'नानि भिडिअ लाबो होननानै, बेनिखायनो आं दिनै नोंसोरनो दख'नाखौ एसे देखायनानै होनो सानदों। सनाफोर सोर सोर दख'नानि भिडिअ नायनो मोजां मोनो बिसोरो अननानै दिनैबो नायजोबलांदो। माने खेबग्रा सासे नांगौ, खेबग्राबासो आराम ओरै गायब्राय गोजौसिम खेबलायलायनो हायो। ओमफ्राय आंहा हनै गैया लोगोआनो खेबग्रायानो, हारसिंसो खेबनांसिगोन। उपाय गैया, नायलांदो नोंथांमोनहा सोर सोर मोजां मोनो। नै स्टारा आं आगरखौ देखायलांगोन दे सनाफोर दे। आगरखौ नै वाव, एसे समायदों नालाय। आगर गुबैयाव मा आगरथाय, जिखुनु जाया गल आरो मावजि आगान ना मा होनो, आं खिन्थु बारा मोनथिया आगरफोरखौ। बे आगरा गोदानसो आरो आगर गुबैयाव आगर दे सनाफोर। बिदि गोमोआव गुफुर बिदि आगर होसोबा बिराद समायनाय मोनो। आंना अनलाइन अर्डार गैया सनाफोर, सोरबा खाथि खाला मोजां मोनोबा लांफैनो हागोन डाइरेक्ट। गोजानफोरनियाथ' मोनखाला, ओरैनो नायदोल' आरो अननानै। ओमफ्राय नरि रं मानसि गुफुरखौ सिम्पोल जि समायनाय मोनो आं। आगर गुबैयाव आगर दे, बेबो मा आगरथाय, खिन्थु आगरनि नाम गैया, बेबो गलसो। माने दाना आगरखौ खालि बिदि गल सुनानै दायो मानसिफ्रा। आगर गुबैयाव आगर न'आव दानायजोबसो हो, न'आव दानायजोबसो बिसोरो। जारलाहाय देखायजोबनो हाया सनाफोरखौ, नरि रंखौ सोरबा बिराद मोजां मोनो। दाख्लैहाय सिगाङाव दखानाव सासे मानसि जि नरि रं नागिरफैबाय थादोंमोन, गैया बे समाव आंहा दख'नायानो। नै दासो गोदान लांफिननाय। समायो बेखौबो गुफुर होदेरबाथाय मा फाग्लि जायोथाय, आंथ' जि मोजां मोनो। गोमोआवबो गुफुर होबाथाय, ओमफ्राय बेफोराव सोबावनो गुफुरा दा पपुलार जानानै दं। सोब दख'ना कालारावनो गुफुर होयो दाग्राफ्रा, मोजांबो नुयो नालाय। अरेन्ज कालारनि बेबो मा आगर, मावजि आफाना मा बेखौबो मोनथिलायलाङा। आगरफोरखौनो माबा गोदान दाबाय नै। वाव, जा मोजांखौ नायलाय, बिराद मोजां। बेजों इन्दि जिल' जोमफादो, आयो सोरनिबा हाबायाव। मोजां नायलाय, गुफुर होनाया जि समायखायो। माने गोजौ गिदिर मानसिफोरनो जि समायखायो बे बिदि दख'नाफ्रा। जा आंहाथ' बायदो दे, उदैयानो जखायानो जाया बिदिखौ गाननो। जायालै लोगोफोर, आं बेखायनो दख'ना भिडिअखौनो होनोनो बायो, माने क्लियार नङा नालाय। जा देखायदों बेखौनो नायसाबलांदो दे अननानै। जा देखायदों बेखौनो नायसाबलांदो। दख'नानि भिडिअ बिहरदोंमोन उन्दैफ्रा, जा देखायलाङो, जा खौला सिबला देखायो बेखौनो नायसाबदो। डाइरेक्ट बुङा, खौला सिबलाबाबो बेखौनो नायसाबलांदो दे। फसायदोंबा लांफै दखानाव, खिन्थु माबा माबिजों आं बिदि लेनदेन गैया, रोङा। मानसिफ्रा गोरोंसो, बिदि गैथ'वा। उनाव नायनोसै, सोरबा बिहरबा हरनो हानाय। उन्दैसो नालाय, गोदोनि देरफुनाय दासो बहा रोंनो, दानि मासो रोंगौ। जौखोदे लोगोफोर, आं एसे जकिं रायलाय मोजां मोनो। नोंसोर मा सानो आं हले बेखौ मिथिया। आंनि भिडिअआव गासिबावबो एसे जक रायलायनाय खोनागोन आरो जकिंनिफ्राय। गाज्रि मोननो नाङा, दुगा होननायफ्राबो जकिंआवसो होनो आं। ओमफ्राय सनाफोरखौ नायदो,
बेबो आगरा नायलाय मा आगरथाय बेबो मावजि आफा ना मा होननांगौ मानसियाबो गायदेदे नालाय देखायजोबनोनो हाया गायदे खुदैया ला साराय सारि फुटल' आङो गायदेदे थुमफ्रुफ्रु नै सनाफोर नै नायदो नै बियो खिन्थु आगर गुबै आगर नङा दे डाबल आगरसो अरेन्ज कालारनि जि समायखायो नायलाय बिराद मोजां नुयो बे माबा कालारा खिन्थु खुन्दुं दाम गोसानि एकदम क्लियार जेरै माबायाव केमेरायाव नुदोंना बेबायदि एखे कालारा मोजां मोगथाङावबो मोजांखा भिडिअजों मोगथाजों सेम बे कालारा बिराद मोजां नै लोगोफोर नै बियो गुदाम आगर खोमा बियो फिसा फिसा गुदाम आगर बेबो आगर गुबैयाव आगर माने नै आगर गुबैयाव आगर गुदाम आगर फिसा फिसा सोरबा फिसा फिसा आगर गाननो लुगैयोना बे आरो सोरबा गिदिर गाननो लुगैयो सोरबा फिसा गाननो लुगैयो गैयाहाय देखायजाया गोसोबायदि भिडिअ खेबना होग्रा गैयाबासो बिदि देखायजायो खेबाखै ना हमनाया नै लोगोफोर माखौबासो रायलायलांफ्लांलायलांबाय आंना सिगां खेव नै नायद' सोर नायनो लुबैयामोन दख'नानि भिडिअ माबाया रुगुं आगरा ओमफ्राय नैबेबो जाथि कालारनि बेखौबा मा आगर होनां खोन्थानांगौबा जारलासो जि फानग्रानो आगरनि नामखौ मिथिया बेमा आगर होनो खोमालै बेखौ बेमा आगर माने आगरा गिदिर आरो बेमा आगरबाबो फिसानि दं गिदिरनि दं बियो गिदिर जात बेमा आगर बियो बेमा आगर जारलाथारलै लोगोफोर देखायनो नै बेखौनो नायसाबलाबायदो सनाफोर मा बुंनो नोंनो माव नोंनो दां नोंनो जा हारसिंनो नोंनो माव नोंनो दां नोंनो जा मालाय बादि माहाजोन नङा आङो मोजांथार बेबो जा समायखागोन गोजौ गिदिर मानसिफोरखौ मोजांखा बिराद मोजां दानायाबो गुस्थि गुस्था जा मोजां देन बासिनो हाया मोजांखौ मोजां दे आंहा आरो आं मोजां नङाबा लानो बायो दे कालारफोरखौ गाव फसायनाय नङाबाबो लायाबो फानाबो आखला गारसि बेलायनो जा मोजांखा आगर गुबै देखायनोसै आं आगर गुबै बे आगर गुबैया जा मोजां बे सासे आब' होफैबाय थायो बेखौ बेनि आगर गुबैखौसो फसायो आं खाथियाव नायदों बिजाबफोरखौ नुबायना खाथियाव रुखु थार खुन्दुं फिसानि दानाय बिराद मोजां बिराद मोजांखा मादैनि दखानाव खाथि खालानि मादैमोनहा लांफैदो मादैयासो गान समायो नालाय बेबो आगर गुबै आखाइ साजोबलायबायहाय मोजांथार बेखौबो बासिनो हाया
लाखिनो हाखायाखैखौबो मोजां आरो आखाइ सालायलायबाय बेसर बिबार बे डाबलफोरखौ देखायजोबसै आं दिनै मालाबा सिंगोलफोरखौ देखायगोन फाहार बेसर बिबारा बै समाव जा पपुलार जादोंमोन बा मानसिफ्रा खालि बेसर बिबार बिदननि नागिरलाय गुस्थि आगर नागिरलाय मोदोम मुसे आगर नागिरलाय डाबल आगर नागिरलाय बिराद बेसर बिबारनि फाग्ला जाजोबथारदोंमोन आरो बै समाव नीलनि बै समाव लकडाउननि बिराद आगय गाज्रि नङा बेबो आं बांद्राय मेख्ला कालारनि दख'नाफोरखौ सोनो बायो लोगोफोर मानो होनोबा आङो बिदिनो गोमो अरेन्ज गोथां बेफोरखौ सोनाय जायो बे आगर गुबै एरिफ्राथ' गोथां गैखाया खम माने बारा मेख्लाबो सोलाबायनाय जाया आंनि नोजोराव नांनायखौल' सोयो खालामो मोजां सनाफोर गासैबो मोजां सिंगेलफोरखौ मालाबा देखायसै आं दिनै बेखौनो नायसाबदो आखाइ सालायथारबायलै हारसिं सुबाय मेहनत गासिबो हारसिं मेहनत खालामजोबनांगौ रावखौबो मोना नै उफाय गैया बिदि खोन्थायाबानो उफाय गैया नै मानसिफ्रासो नायदों नालाय बहा थांखो गोदोनि दिनफोरालाय दख'नाखौ गानला मालाय आजिखालि गासिबो बरेटार लंपेन्टसो गानजोबो दख'नाखौ सोर बायबावनो सोरनिबा हाबा इरि प्रग्रामावल' गानो ओरैनो जेनेरेलावथ' रावबो दख'ना गानला मालायखौ मा होनो आंनो गरमाव नै दख'ना गाननो हाला अयबास जालांबाय थ' बिदिबा लोगोफोर दिनैनि दख'नानि भिडिअ होनाया बेयावनो जोब्बाय नामा आं बेयावनो फोजोबसै नामा सनाफोर दिनै जेबो भिडिअ लाबोफाला आङो बेयावनो जोब्बाय नोंसोरो दख'नानि भिडिअ बिहरबाय थानायखाय आङो नोंसिनि मुङाव लाबोनाय जाबाय आरो मोजां मोनदोंबा अननानै जोबजासे नायलांदोंबा दैन'बा सनाफोर नै लोगोफोर आंहा दिनै जि मोनाबोबाय दखाननिफ्राय फैगोनसो मोनालायखाबाय दिनै फिसाजोआबो टिउसननिफ्राय मोनालायनांगौबाय बे बोरायनाव जि मोजां ब्लाउसफोर